गोजान एबा खाथिनिफ्राय फैनाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां बङाइगाव सापागुरि सारियालि बास स्टेन्डआव गांजेमा लज गोदानै बेखेवदों। सेप्तेम्बर 13। गोजान एबा खाथि जायगानिफ्राय गाव गावनि गोनांथार खामानि लानानै आफां आसाम एबा बङाइगाव, चिरां दावबायफैनाय दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय चिरां जिल्ला सापागुरि सारियालियाव थानाय सिडली, खासिकट्रा, सामथाइबारि, कारिगाव, कक्राझार, गसाइगाव, धुब्री, साहा भुटान दादगारि थांग्रा बास स्टेन्ड खाथियाव गांजेमा लज गोदान हटेल बेखेवदों। खथाफोराव गोबां गोनांथि जानाय सुबिदाफोरखौ खालामना होनाय जादों, जेरै जानाय आदारफोर आरो बायदि बायदि। हटेल एबा थाग्रा खथानि गोनांथि जानाय समाव कन्टेक्ट खालामनो थाखाय बे हटेलनि थंखौ गुगोल मेपआव गांजेमा लज टाइप खालामनानै नागिरोबानो मोननो हागोन आरो जायखिजाया समावनो बे हटेला खुला थागोन होनना हटेल बिगोमा अमृत बसुमतारिया बुंथियो। आंनि लजनि नामा गांजेमा लज। ओमफ्राय बे गांजेमा लजआ सापागुरियाव दङ। सापागुरि मेन सारियालिनि जिथु ट्राफिक पइन्ट दङ बे खाथियावनो जायो। ओमफ्राय आंनि बिल्डिंनि गाहायाव आंना फार्स्ट फ्ल'र जायो नालाय गांजेमा लजआ, बिनि गाहायाव बास स्टेन्ड दङ। बेखौ बास स्टेन्ड होननाय बायदिनो पाब्लिकफ्रा मिथियो, मानोना क'क्राझार आरो जिथु माने लवार आसामनि बास बेहायनो लाखियो, विंगार होन, अट' स्टेन्ड, माने स्टेन्ड माने गारिफोरनि थाखायबो बहुत सुबिदा आरोखि बे आंनि गांजेमा लजआ। ओमफ्राय बेखौ आं मार्चआव ओरैनो अपेन खालामदों, मार्चनिफ्राय सोलिगासिनो दङ। खिन्थु मार्चनि माने लकडाउननि थाखाय माखासे फुजा, माखासे जिथु होनांगौ फुजा फालि खालामनांगौ बेखौ आं खालामनो मोनाखै। दाथ' लकडाउना खुलिबाय, मोजां जाबाय। दा बेनिखायनो दिनैहाय फुजा खालामबाय, बयबो रायजो राजाखौ आं लेंहरबाय। दा प्रेजेन्ट आंनावहाय फुड एन्ड लजिं आं लिरदों साइन बर्डआव, बा गुगोलाव नायोब्ला मोनगोन, अनलाइनावहाय सार्च खालामब्लानो मोनो। खिन्थु दा फुडआ आंना एक्सटेन्ड जागासिनो दङ। फुड एन्ड लजिंआथ' दङ आंनाव रुम्स, एसि रुम दं, ओमफ्राय नन एसि रुम दं, सिंगल रुम्स दं। टटेल आंना 9 रुम्स दङ विथ किटचेन दङ। बा किटचेनखौ आं जेनेबा आर्लि मर्निं कमप्लिमेन्टारि माबा ब्रेकफास्ट होनो हायो। जेनेबा डिपेन्ड अन एसि रुम, जायफोर जेनेबा एसि रुमाव थागोन बेफोरखौ कमप्लिमेन्टारि माखासे ब्रेकफास्ट होनाय जायो। ओमफ्राय दा पुडिं होनाय जायोब्ला दा आंना रेस्टुरेन्ट गैथ'वा। दा रेस्टुरेन्टनि थाखाय आं अलरेडि खुलिगोन, आंना प्लानिं दङ। एसि रुम फुड माने फुडिंआ बे थागोन आरोखि, एसि रुम फुडिं थागोन। ओमफ्राय हटेल काम रेस्टुरेन्ट जागोन। ओमफ्राय माखासे मिउजिक सिस्टेमबो दोनगोन आङो, कारावके मिउजिक, जेनेबा अकेसन टाइमफ्राव जेनेबा सोरनिबा बार्थडेनो, सोरनिबा मेरिज पार्टिनो, बेफोराव माने कारावके मिउजिकजों मोसानो हानाय आरोखि। ओरैनो जेनेरेलि बयबो जेनेबा फैनानै जाफैनो हानाय बेबायदि केपासिटि दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे VIP रुम, दा बर्थमान आंनावहाय 2000सोनि एसि रुमा दङ। बाट सामटाइम्स माने आं बेखौ 2000खौहाय आं खमाव होयो, 30% बा 40%नि डिसकाउन्ट खालामनानैबो होयो आं। जेनेबा 1500फोरनिबो आं एसि होनाय जायो। ओमफ्राय बे नन एसिया 1200नि थाङो आरोखि। ओमफ्राय 1500 रेट लिरनाय दं आंना, बेखौ 1200नि हगारनाय जायो। ओमफ्राय दाना सिंगल रुम दं, सिंगल रुमाव 800खौ आं 700फ्राव होनाय जायो आरो। माने बहुत बेखौ गावसोरनो गुगोलावहाय सार्च खालामखायो, मोनखायो। ओमफ्राय आं जेब्लायबो रावखौबो ना खालामा, जे रुम थायोब्लानो आं बुंखायो फै, आं दङ, बहा दं नोंसोरो, स्टेसनाव दंबा आं स्टेसनाव लायगोन, बिदि होनबावो आं। थिग बेबायदिनो सेम रोखोमैनो माखासे बहुत नेपालनि कास्टमार फैदों, बिसोर गारि बहाबा गाज्रि जादों, आं थाङो, अन गारि लानानै थाङो। मोनाब्लाबो आं बिसोरनि थाखाय आं सार्भिस होयो, माने मेकानिक्स लानानै थाङो, हरनि 12थाब्लाबो मेकानिक्स आं फोजोंनो लाङो। बेबायदि आं सार्भिसखौ होनो गोसो जायो। मानो होनब्ला बिसोर जोंनि गेस्ट, बिसोरो लजआव थानाया एक्सुवेलि बेक्तिगत जोङो उन्दैनिफ्राय जों एक्सपिरियेन्स दङ। जों आउटआव थाङोब्ला, गुबुननि हटेलाव थायोब्ला 5 स्टार बा 3 स्टारानो हक, जियानो लजआनो हक, जों मोनसे लजआव थायोबा, मोनसे हटेलाव जों थायोब्ला, बै लजआ जाहाथे जोंखौ आलासि बा न'नि हिसाबै बे एक्सेप्ट खालामो, बेबायदि जों सार्भिस होनो हानांगोन। आरो बे सार्भिसखौ आं होयो। आंना गांजेमा लजआनो होदों माबायाव गुगोलावहाय गांजेमा लज सापागुरि सारियालि होनब्लानो सार्चखौ मोनगोन, बेबायदि आरोखि। ओमफ्राय बेहायनो नाम्बार, गासैबो डिटेल्स एभ्रिथिं मोननो हागोन। ओमफ्राय आंना लजजों सुबिदाया कार रेन्टेलबो दं, ड्रपिं लाइक पिकआपबो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे जेनेबा
ओमफ्राय हटेलाव थानाय बा लड्सआव थानाय मानसिफ्राथ' सोरबा बायदिया बहुद माने ओरैबायदि माने कमन सेन्सआव फैयो जेन बे बहुद प्रब्लेमाव फैयोना सोरबा बायदिया एकदम टेनसनाव फैयो सोरबा बायदिया आं सुइसाइड जाहैनोसै नामा आं माबा मोननोसै नामा आं थैनोसै नामा माबा सोरबा गाबनानैबो फैयो बहुद धरननि मानसि फैयो कास्टमार्सफ्रा आंनि पेन्टिंखौ नुनानै स' देट बिसिनि बै माने बायनाय गोसोआ पेन्टिंखौ नुनाय लोगो लोगो रिकभारि जाफिननाय बेखौबो आं बिनि टपिकनि सायाव आं साननानै दं आरो